नोंथांखौ आङो जुमदार रादाबाव बरायबाय दा नोंथाङा बबेनिफ्राय फैदों आं बिजनिफ्राय फैदों आरो दिनै जोंनि बे हाबाफारिया नि थांखिया मा दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्त्रनि बे हाबाफारिखौ जोङो लादों उदां बर'लेण्ड सोरजिनायनि थाखाय आरो बे सोरजिनायाव जों जेब्लासिम बर'लेण्ड मोना अब्लासिम जों बे आन्दलनखौ खालामलांबाय थागोन आरो बे आन्दलनाव जोंनि अखल बर'लेण्डनिफ्रायल' फैयाखै विदर्भनिफ्राय फैदों कुकिनिफ्राय फैदों गोरखालेण्डनिफ्राय फैदों आरो बे जोङो बे आन्दलनखौ जेब्लासिम जोंनि साननाय बे बर'लेण्डनि थांखिया जाफुङा अब्लासिम जों बे आन्दलनखौ खालामलांबाय थागोन होननानै जोङो बेयाव थांखि दिखांनाय जादों आरो जोङो बे आन्दलनखौ जेब्लासिम जाफुङा अब्लासिम जोङो बे आन्दलना जोंनि थाबायानो थागोन जे नोंथाङा सानो नामा बर'फोरा माबा मोनसे एजेन्डाजों इभेन्टजों बर'फ्रा दिनैनि दिनाव खौसे जानो हागोन दा बर'फोरा दिनैनि दिनाव नायोबा जे थेर बोथेर जालांनायखौ जों नुनो मोनदों पलिटिकेल बिथिङाव नाय आरो मा होनो माखासे संगठनफोरनि माखासे लिडारफोरा गावसोरनि माने सेल्फनि थाखाय जे गावलांनाय बायदि जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो बर'फोरा माबे बिथिंजों फैयोबा बर'फोरा माने खौसे जाफिननो हागोन होननानै नोंथाङा सानो बर'फोरनि खौसे जानाया बर'फोरनि लिडारफोरनि दैदेनगिरिफ्रा थिग खालामब्लानो बे बर'लेण्डआ खौसे जागोन होननानै बुङो बेखौनो मिजिंथियो जोङो बर'लेण्डआ जेब्ला उदां जागोन अब्लानो बर'लेण्डनि खौसेथिया फैगोन राजनितिकआ जेखि लामाजों थाङा मानो थांबाय थागोन अब्लाबो बर'लेण्डआ जाफुंसारगोन होनना जों मिजिंथियो चाहिए